लोगोफोर दिनैहाय जोंहा सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिं दङमोन UPPL-नि क'क्राझारनि थानाय गाहाय मावख'आव जोङो बे सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि मिटिंखौ दिनै खुंनाय जादों। बे मेलाव गोबां थांखिफोर लानाय जाबाय, नोंथांमोना दसे सिगां बुंखांनाय जाबाय। थांखिफोरनि गाहाय थांखिफोरा जाबाय जे रायजो राजाफ्रा जोंनि बिटिआर इलेक्सनावहाय जालांनाय बिटिआर इलेक्सनावहाय 22 सेप्तेम्बर 2025 जालांनाय इलेक्शनावहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनो 43 मासिनि गेजेराव 28 मासि देरहाहोनानै बिथांमोनखौहाय खुंथाय गोहोआव जे फज'बाय। बे खुंथाय गोहोआव फज'नायनि थाखाय जोङो बे जे रायजोफ्रा जे थांखि लादों बे थांखिखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों, जोङो बजबनानै लादों आरो जोङो BPF हान्जा आरो BPF हान्जानि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों आरो जोङो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम बिथांमोना रायजोखौहाय सेवा खालामलांनो आरो गायसनजानाय जे गोजोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बेखौ जाहाथे अराय गोजोर खालामो, बिनि थाखाय जाहाथे हाबा मावलाङो आरो जोंनि थालांनाय सुबुंफोरनि थाखाय जाहाथे बिथांमोना न्याय होनो थाखाय हाबा मावलाङो, बेखौनो खावलायनाय थाबाय। UPPL सरकार थानाय समाव 2020निफ्राय 2025 मायथाइसिम जायफोर मोजां खामानि जादोंमोन बे मोजां खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना कन्टिनिउ खालामलाङो, बेफोरखौहाय खावलायनाय थाबाय। गोबां मोजां हाबाफारिफोर जोंहा UPPL हान्जानि सरकारनि समाव खालामनाय जादोंमोन। बेखौ जोङो इयुननि समावहाय गाबोन समफोर नोंथांमोनखौ लोगो हमनानै जों फिन खनसेबाव खौरांगिरिनि मेलजोंहाय जों बुंफिनगोन जों मा हाबाफारिखौ बिथांमोनखौ लालांजानो लुबैदों, बिथांमोनखौ समायखिरा लानो होग्रोदो। दा बे मोनसे थांखि आरो जों मोनसे थांखि लाबावदों मा, जोङो 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम जोङो अपोजिसननि रल लालांगोन। जोंनि रायजो राजाफोरनि जोङो बिबुंसार जानानै बिथांमोननि भइस जानानै जोङो एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव गोग्गोमै अपोजिसननि रल जोङो लालांगोन। बे मोनसे जोङो थांखि लादों। जोङो ब्रैथियाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिया फैगासिनो दं 6 दान उनावहाय, बे आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिखौहाय जोंनि बिटिआराव 15 मासि दङ, 15 मासिखौबो देरहाजोबनो थाखाय मोनफ्रोमबो एसेम्ब्लि सेगमेन्टआव 15 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानानै फैगौ बिसायख'थिनि माखासे साखाफारानि हाबाफारिखौ मावनो थाखाय जोङो कमिटिखौ थाबैनो दागोन। बेखौ जोङो ब्रैथि थांखि हिसाबै लादों। बाथि थांखि हिसाबै जोंहा 3 बोसोरारि UPPL-नो जे कनफारेन्स जायो, बे कनफारेन्सआ नभेम्बर दानाव जादों। 2022 मायथाइनि नभेम्बर दानाव जोंहा बे 3 बोसोरारि कनफारेन्सआ जादोंमोन, जथुम्माया जादोंमोन। दा एबारबो 2025 मायथाइयाव नभेम्बर दाननि गेजेरावनो 3 बोसोरारि जोंनि UPPL-नि कनफारेन्सखौ खुंनो थाखाय 20 अक्ट'बरनि गेजेराव भेन्यु आरो डेट बेखौ थिग खालामनानैहाय फोसावनाय जागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। 6थि थांखि हिसाबै जोंनि श्रीरामपुर बिजाबाव UPPL हान्जानि बिजाथिया देरहानायनि उनाव गोबां जोंनि माइनरिटि कमिउनिटिनि वार्कारफोरखौहाय UPPL-नि माइनरिटि कमिउनिटिनि वार्कारफोरखौहाय BPF-नि माखासे वार्कारफ्राहा माने हामला खालामबाय थादों, न' थांनानै नागिरनानै बुदों, होसोदों, न'आव थानो हायै बायदि मोनसे थासारि बिथांमोना खालामदों। दा बिथांमोनखौ जोङो BPF हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों, जों जेरैहाय जेसेबां बियाबाव BPF-आ देरहादों बेयाव जोङो गोसो गोरबोजों बजबनानै बिथांमोनखौ हामलायथि बावनानैहाय जोङो सिगांथिं हाबा मावलांनो थाखाय थाग थियारि जादों। बेबायदिनो श्रीरामपुर बियाबाव BPF-नि कर्मिफोरा गावसोरनि जेननायखौ बजबनानै लानानै रायजोखौ इयुनाव सेवा खालामलांनो थाखाय जाहाथे थांखि लायो, बेखौ आङो BPF दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरनाय थाबाय। आरो जोङो बे थासारिनि सायाव गांसे लाइजाम क'क्राझारनि एसपिनो जोङो दिनै लिरगोन आरो आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिसनो जोङो गांसे लाइजाम दिनैनो लिरगोन, जाहाथे ल' एन्ड अर्डारखौ मेनटेन खालामो, जोंनाव पिसफुल मोनसे एनभायरनमेन्टखौ जाहाथे सास्टेन खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो ल' इनफर्सिं एजेन्सिनो दिनैहाय लाइजामखौ लिरहरगोन। बे माखासे थांखिफोरजों लोगोसे गोबां थांखि जोंहा दंदेरबावो, खिन्थु माखासे थांखिफोरखौ जों नोंथांमोननो फोरमायनानै नोंथांमोना दिनै जोंनि बे खौरांगिरि मेलाव बाहागो लाफैनायनि थाखाय गोजोननाय बावनाय जाबाय। माखासे बारलांनाय सरकारनि माखासे आसामनि कमिसन बा
बिटिसिनिफ्राय आब्रुथि गैयै बेखौ दिन्थिनायखौ बिपिएफनि मानसिफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों नोंथांमोना मा बुङो? जोंबो ससियेल मिडियायाव नुदों मेनलि इउटिउब बानायग्रा इउटिउब माने जाय सालायो बिथांमोना दिनैहाय सेक्रेटारियेटनि सिङाव हाबनानै मिथिया सोर पारमिसन होदों बिथांमोननो बेबायदि ओरैनो नर्मेलि बेयाव हाबनोबा पारमिसन नांगौ जायो मानो होनबा बे गभर्नर एटाचि आरो बावहाय गभर्नरा फैनानैहाय जेब्लानाखि बाव एसेम्ब्लियाव फैयो बा बिथाङा जिहेतु हेड अफ द काउन्सिला हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जिखुनु काउन्सिलनि बा स्टेटनि हेडआ जाहैबाय हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जायो गभर्नरा फैयोबा बिथाङा सेक्रेटारियेटआव थायोबा दान्दिसे समनि थाखाय रेस्ट लानो बा बिथाङा दसे हाबा मावनो बा माबा मोनसे बेबायदि आर्जेन्ट मिटिं थायोबा लानो थाखाय बे जे मोनसे गभर्नर एटाचि मोनसे थायो मोनफ्रोमबो काउन्सिलावहाय दा जोंनि बे काउन्सिलाव बेखौ साबना हामनायै रायजो राजानि रांजों बा बियो पाब्लिकनि जे टेक्सनि रांजों बेखौ बानायनाय जादों बेयो रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि नङा आरो बे प्रपार्टिया हाग्रामा महिलारि सारनिबो नङा गतिके बे जिहेतु पाब्लिक प्रपार्टिसो दिनैहाय बिथांमोना इउटिउब कन्टेन्ट बानायनानै बे प्रपार्टिखौ प्रमद बर' सारनि प्रपार्टि बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि उन्दुग्रा बाव थाग्रा होननानै देखायनो नागिरदों बियो नंखाय बियो जोबोद नंखाय बेखौ नोंथांमोना अफिसियेलि कनफार्म खालामनो हागोन बेयाव जायफोर केयारटेकारफोर दङ बा जाय बेखौ सामलायो जिएडि डिपार्टमेन्ट दङ जिएडि डिपार्टमेन्टआव बेखौ सामलायनो हागोन बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा बियो गभर्नमेन्टनि प्रपार्टि बेयाव जेब्लानाखि जोंनि काउन्सिलनि आलासिफोर फैयो इनक्लुडिं गभर्नर चिफ मिनिस्टार्स बा बेबायदि प्राइम मिनिस्टार बा सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टारफोर फैयोब्ला दान्दिसेनि थाखाय बाव रेस्ट लानानै गावसिनि खामानिखौ जाहाथे मावनो हायो बेनि थाखायसो बे एटाचिखौ खालामनाय जादोंमोन बे फेसिलिटिसखौ क्रिएट खालामनाय जादों बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा दा बिथांमोना हाबनानै आं नुदों जे माने बहाबा माने गाज्रि मोनसे सिचुवेसनजों माने सरकारखौ होखारनाय बायदि खालामनानै बे प्रपार्टिफ्राव हाबनानै बेखौ माने मोनसे कियटिक सिन देखायनाय बे मोनसे आनरुलि मोनसे सिन देखायनाया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों आङो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों आरो जिहेतु बिथांमोना गाबोन समायखिरा लागोन समायखिरा लाखांनायनि उननिफ्रायनो बिथांमोना सरकार सामलायगोन बेबायदि सिचुवेसनखौ जाहाथे जानो होआ दिनै 2020 मायथाइनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव गोजोना फैफिनबाय बयबो गोजोननि हां लादों बयबो गोसो बायदि बाथ्रा बुंनो हादों दिनै इउटिउब कन्टेन्ट बानायनो हादों बेबायदि थासारिया सिगाङाव गैयामोन 2020 मायथाइनिफ्राय गोबां खौरांगिरिफ्रा बेयाव जिउ गारनो गोनां जादों गोबां खौरांगिरिफ्रा बेयाव सिगिसग' खालामजादों गोबां खौरांगिरिफ्रा गोदो बुजादों बेबायदि इउटिउब कन्टेन्ट खालामलायनायनि बेबायदि थासारि गैयामोन अनलि एन्ड अनलि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि सरकारनि टेनियरनि समावसो गोजोन गायसनजानायनि उनाव दिनै बेबायदि कन्टेन्ट क्रिएट खालामनो हादों आरो बिथांमोना बेबायदि मिसलिडिं कन्टेन्ट खालामनानै गावसिनि मान इज्जतखौसो बिथांमोना खोमानानै लादों रायजोफ्रा लासैनो मिथिलांगोन बा अलरेडि मिथिखाबाय जे बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि प्रपार्टि नङा बियो सरकारनिसो प्रपार्टि बेखौ दिनै बिपिएफनि सरकार जाबाय बिपिएफआनो बेखौ बाहायगोन आरो जायखि सरकार फैया मानो हमना ला 2030 मायथाइयाव गुबुन सरकार फैगोन 35 मायथाइयाव सोरबा सरकार फैगोन गतिके जायखि सरकार फैया मानो बे सरकारफ्रा बेखौ बाहायलांनो हागोन आरो बियो रायजो राजानिसो प्रपार्टि बियो सरकारनिसो प्रपार्टि गतिके आङो बे इउटिउब कन्टेन्ट क्रिएटरफोरनि बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनिसिमबो खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना जाहाथे गावसिनि डेक'रामखौ लाखिनानै जेखौ नंगौ बेखौ देखाय जेखौ नङा बेखौ देखायैया गाहाम आरो मोनसे आनरुलि मोनसे सिचुवेसन क्रिएट खालामनो जाहाथे नोंथांमोना नाजाया बेखौनो आंनो खावलायहरनाय थाबाय दा बियो बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव आरो हाग्रामा महिलारि सारनि सायाव थाबाय बिथांमोना दिनै रायजोनि मेन्डेटखौ मोनदों रायजोनि भट लानानै रायजोफ्रा बिथांमोनखौ फोथायदों आरो रायजोफ्रा बिथांमोनखौ मोजाङै सासन खान्थियाव थाजानो लुबैदों खुंथाय खान्थियाव थानानै रायजोखौ सेबा खालामजानो लुबैदों रायजोनि मिजिं रायजोनि आसा रायजोनि लुबैनायनि हेंथायै थाङोब्ला 5 बोसोरा बाला गोबाव सम नङा बा 5 बोसोरनि गेजेराव गोबां बिसायख'थिफोर फैगोन गतिके बे बिसायख'थिफ्राव बिथांमोना बेफोरनि फिननायखौ मोनगोन आं मिजिंथिदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेफोर जे बिबान सरकार सामलायनाया गिदिर मोनसे बिबान बियो बेयाव रंजानांगौ बिराद खुसि जानांगौ बेबायदि जेबो बाथ्रा नङा बियो नोंथांखौ दिनै पावाराव लाबोदों माने रायजो राजाया नोंथांनि सायाव जोबोद मिजिं दं नोंथांमोननिफ्राय जोबोद हास्थायदों रायजो राजाफ्रा बे हास्थायनाय बे मिजिं बे लुबैनायफोरखौ सुफुंनाया जाहैबाय खुंथाय खान्थियाव थानाय पार्टिनि बिबान बे बिबानखौ जुदि बिथांमोना
रुजुनाबा होमबा रायजो राजाया बिनि जे नांगौ रोखोम फिननाय होगोन बेनि थाखाय रायजो राजाया अराय थियारि जानानै थायो। आरो एबार जिहेतु जोङो मोनसे इफेक्टिभ अपोजिसन आरो बिराद स्ट्रं अपोजिसननि जोङो रल लागोन। थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखै। जोंथ' एसेम्ब्लियाव थांगोन, जोंनि इलेक्टेड मेम्बार्सफ्रा थांगोन, प्रमद बर' सारा थांगोन। बिथांमोननि मोनफ्रोमबो रायजोनि हेंथायै मावनाय हाबाफोर, रायजोनि हेंथायै लानाय पलिसिसफोर, रायजोनि गांनाय उखैनाय लुबैनायनि हेंथायै मावनाय हाबाफोरखौ एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव जोङो जोबोद मोजाङै रायजोनि बिबुंसार जानानै, रायजोनि भइस जानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन। आरो मोनसे बिबान गोनां बिरोधि हिसाबै एज ए रेसपन्सिबल अपोजिशन we will do everything that an opposition party has to do, and we will prove that we will be the most effective opposition in BTR, history of BTR. उरखावगोरा ब्रह्म सारा जोंनि बर' माहारिनि थरसे अलंबार। आंनि पार्सनेलि बिथाङा सासे मेन्टर, आंनि गुरु। आङो जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायल' नङा, दिनै जे जायफोर दैदेनगिरिफोरनि सिङाव बैफोर माने जोहोलावफ्रा रंजासो गारदों आरो जोंनि उरखावगोरा ब्रह्म सारनि जे फट', बे फट'खौ आलाय सिलाय खालामदों। बै दैदेनगिरिफोरनिबो मेन्टर उरखावगोरा ब्रह्म सारा हाग्रामा महिलारि सारनि मोनसे समनि मेन्टर। नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन, हाग्रामा महिलारि सिङाव मावग्रा गोबां दैदेनगिरिफोरनिनो बिथाङा सासे मेन्टर होननानै बुंनो हायो। जोंनि बर' समाजाव उरखावगोरा ब्रह्म बायदि सासे गोजों अलंबार जोङो मोननांगौआ जोबोद गोब्राब। सासे लिरगिरि, बिथाङा सासे खन्थाइगिरि, बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, आरो बिथाङा बर' समाजखौ मोनसे समाव दैदेननानै बिटिसि दानायाव आरो बिटिआर दानायाव बिथाङा जे गोग्गोम बिहोमा दं बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। दा बिथांनि फट'खौ जे दिनै आलाय सिलाय खालामदों, बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा जे दिनै इसिबां गावनि हिस्ट्रिखौ मिथियै, गावनि हिर'सफोरखौ सिनायनो हायै, गावनि समाजखौ दैदेनग्रा, गावनि समाजखौ खांबोनाय बाबोनाय मानसिखौनो जे बेबायदि आलाय सिलाय खालामनो हायो, सनमान गैथारि खालामनो हायो, बियो जोंनि बर' जारिमिननि थाखाय, बर' समाजनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। पलिटिक्स एपार्ट, पलिटिक्सआव सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन, दिनै सरकार दङ गाबोन सरकार थानाय नङा, दिनै अपोजिसनाव दं गाबोन सरकाराव फैगोन, दिनै सरकाराव दं गाबोन अपोजिसनाव थानांगोन। खिन्थु हारिनि जारिमिना अरायबो गोजोर जानानै थागोन। जारिमिना बैफोर सुबुंफोरखौ मालाबाबो माफ होनाय नङा। आरो आङो बर' समाजखौ खावलायनो लुबैदों, बर' समाजनि बुद्धिजिबिफोरखौ खावलायनो लुबैदों, जायफोर सुबुंफ्रा बेफोर खामानिखौ मावदों, जायफोर दैदेनगिरिफ्रा बेफोर खामानिखौ उरखावगोरा ब्रह्म सारनि फट'खौ आलाय सिलाय दाखोरबारियाव गारनानै ससियेल मिडियायाव होनायनि जे दुस्साहस, बिथांमोनजों कारेज जे देखायदों, बेनि उसित साजा होनो थाखाय जों बयबो थियारि जानानै थानांगोन। दिनैसिमबो लाइजाम मोनथ'वाखै जोङो जे बिपिएफ हान्जानिफ्राय बा जोंनि जे जायफ्रा नैबे समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंदों बिथांमोननिफ्राय जों दिनैसिम लाइजाम मोनथ'वाखै। लाइजाम मोनोबा जों डेफिनेटलि थांगोन। जोङो बिबान गोनां अपोजिसन हिसाबै स्वेरिं इन सेरेमनियाव डेफिनेटलि थांगोन। बियो जोंनि गणतन्त्रनि नियम, सुबुं दारानि नियम। मोनसे हान्जाया रुलिं जागोन आरो गुबुन मोनसे हान्जाया अपोजिसनाव थागोन। बेयो जेबो गिदिर बाथ्रा नङा। जों बोसोरबा रुलिंआव थाबोबाय, दा बोसोरबा अपोजिसनाव थागोन। बेयाव जेबो इट इज नट ए बिग डिल। इफ वी गेट दि इनभाइटेसन वी विल डेफिनेटलि पार्टिसिपेट इन दि स्वेरिं इन सेरेमनि।